Này, kuma cái thoa. Kịp thọ blade gì. Mama relek tay. Hello logofer, good morning and welcome back to my another vlog video. Nahun ko ani godan moनसे video bore bone थाबाय आरो ना. दायो नै दुब्लि बारियावबो दंफैयोलाय जोङो. माइ हानो फैबाय आरो ना. फुंनिल' हादों ओरैजाय ओरैनो इथिं फुंनिल' हादोंमोन. दायो फुंनि जाजोबाखै आरो ना. एसे आद्रा. दा नै ओरैजाय. दा बेखौनो माइ हानो फैफिनलायबाय आरो ना लोगोफोर. माइयानो देग्लाय बांद्राय जायाखैलै लोगोफोर. फिथाइयानो गैथारा. जेने थेनेसै. हाजिराबो सोनो हाया जादोंरा फैसाबो गैया नालाय. गालियां होनी चाहिए यार तुम्हारे. फाख्रा नुखायो. गजब बेइज्जती है. ओइ नोंबो माइ हायो? हो? माइ हानो रोङो नोंबो? हो? माइ हानायाव डिस्टार्ब खालामसो फैलायबाय नोङो. गाबनांगौ बादि. डिस्टार्ब खालामनाङा दे. दे? माइ हानायाव डिस्टार्ब खालामनाङा दे. हानसै आंबो हानसै. Aduh, जाथ'सिगोन दां. ओइ! ओइ! हासुला खोनायाबो. होहाब दे मुखुबथार. हानायाव ओरैबो नै. अ नै बेनालाय मा जाखोलै? न'आ मा जालायखो नालाय? हा! दे खादो. ओइ! मोजां. माखौ मोना? ए. हायदो. मानसिया माबासो नालाय बबासो खोनायाबो ना. मा जाखो? अ नोंना दिराया. लागावथारदों धुम दाम. Ryan. Hadi. Sudah, busuk. Dayo baruथ जाबाय आरोना लोगोफोर ओंखाम जानो थांसै. ओंखाम फैबाय. Dayo ओंखाम जाखांबाथाय हाफैफिनसैलाय. Thang, đây. Cả bên trên lại làm xem gì. Làm chơi.
खुगा राव गैयाना बबासो मानसिया दायो ओंखाम जाखानानै फैलायबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाखानानै फैलायबाय दायो हाफिननोसैलाय उफाय गैया 4:30सिम हाफिननोसैलाय लोगोफोर होनना लांबाय थादो आरोना हानोसैलाय 4:30सिम दिनै सानसे उफाय गैया ओंखाम जाखानानै हाफिननोसैलाय आरोना माबे उबहाय बेयाव मानो ओरै होनांगौ हानांगौ ओखि बैनाय लागाव होखायो नै ब्लाल' होखायो लागावदोलाय हाथारसै ने हाथारसै ने जाथ'बाय माइ हादों बेसेबां हाखो नों दिनै जाथ'लायबाय आरोना दिनैहाय जाथ'लायबाय माइ हानाया माने सम जाबायना दुगैनांगौ मानांगौ 4:30नि बारबाय उफाय गैया हाजिरा लानाय ना हाजिराया बांद्राय गोबावसो जाया बेनिखायनो जाथ'बाय आरोना गाबोन होनसैलाय आरोना गाबोनहाय हानोसैलाय जोंनिया गाबोन हासिगौमोन ना हाखेब गाबोन हासिगौमोन जोंनिया ओमफ्रायहाय माखासे खोथिया थिलि जांख्रायाव गायनाय दङना बे जांख्रायाव गायनाया मोनाखै आरोना बांद्राय दा बेखौ दोनथ'नांगोन आरोना अब्लाबो गाबोन हाफिनसैलाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा आरोना जुदि मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरोना शेयार खालामना हो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर बिदिनो भिडिअ एसेनोसै बाय